खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायनो मोननाय जाबाय आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै थ' लोगोफोर नै आङो फार्स्ट कालेक्शनखौ दिहुनबाय आं जायखौ इन्ट्र'आवबो देखायदोंमोन दख'ना रेड कालारनि आङो बेखौ दुर्गा फुजायाव गाननो होननानै सानदों आरो लोगोफोर थ' आङो नै गाननानै दिन्थिनोसै नोंथांमोननो बेजों आङो रेड ब्लाउस गोजा ब्लाउसबो वेर खालामनो हायोमोन बाट आङो गुफुरखौ साबसिन मोननानै गुफुरखौनो गानबाय आरो लोगोफोर ओमफ्राय आङो दायो आङो दख'नाखौहाय माबोरै गानो बेखौ दिन्थिलांसै आरो नोंथांमोननो ओरैनो जास्ट शेयार खालामनो लुबैनानै भिडिअखौ खालामनाय जाबाय आरो लोगोफोर थ' आङो नै दख'नाखौ गानबाय ओमफ्राय आङो मा दख'नाखौहाय उल्था गानफ्लांबाय आरो नै लोगोफोर आं गोबांबार बिदिनो दख'नाखौ उल्था गानफ्लांबाय थायो आरो थ' आङो नै नेक्स्टआवनो मोजां माने थाबनो नायसननानै दख'नाखौ गानफिनबाय आरो नै लोगोफोर ओमफ्राय आंनि बे दख'नायाहाय आंनि गोदान नङा आरो लोगोफोर ओरैनो आं नोंथांमोननो दिन्थिनो लुबैनानै दिन्थिबाय माने आं बे गोजाखौ दुर्गा फुजायाव जिहेथु गानगोन नालाय ओमफ्राय बे आंनि दख'नाया गोदान नङा आरो आंनि हाबायावहायनो बे दख'नाया आंनो होनायमोन आरो माने बे दख'नाया आंनि हाबानिमोन आरो लोगोफोर दासिमहालागैबो गोदानैनो दं मानो होनबा आङो रेड दख'नाखौ बारा गाना नालाय गोजाखौलाय माबोरै जेब्लायबो जेनेबा गानबाय थानो मोदान गाननो बायोना ओरैनो फुजा नोङो फुजा होनाय ओमफ्राय फुजा बोथोर फुजा सिजोन बिदिबाल' गाननाय जायोना आं सिगाङावबो बे दख'नाखौ गाननानै मेरला भिडिअ खालामखांबाय आरो कालि फुजा ओमफ्राय बिदिनो न'फ्राव बिश्वकर्मा फुजा बिदि होनायावहाय बे दख'नाखौ गाननानै आं मेरला भिडिअ खालामदों आरो लोगोफोर ओमफ्राय आङो दा दुर्गा फुजायावबो बेखौनो गाननो होननानै सानबाय थ' आं बेखौनो दिहुनबाय आरो लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोनजों शेयार खालामबाय माखौहाय गानगोन ओमफ्राय नै आङो ओरै दख'नाखौ गानखांबाय नोंथांमोनाव कमेन्टआव हरदो आंखौ माबोरैहाय नुदों बे दख'ना गोजाजों आरो ओमफ्राय फास्रा लानो बाखि दंबावो थ' आङो फास्राखौबो हानहरनानै फास्राखौबो लानानै नायनोसै माबायदि नुयो थ' लोगोफोर आङो बे दख'नानि फास्रानि सोलायै नैबे आर'नाइखौनो साबसिन बेरनाय मोननानै रेड कालारनि आर'नाइखौनो वेर खालामबाय आरो लोगोफोरनो माबोरै नुखो ओमफ्राय नै आंनि नेक्स्ट ड्रेसा कुर्ता प्लाज'आ बेनो गोमो गस्लायाबो गोमो लंपेन्टआबो गोमो आरो बिसोर मोननैया सेट नङा आरो बेलेग ओमफ्राय होमबाबो आङो मोननैखौबो येल्ल' कालारनि लानानै बेखौ मेट्च खालामबाय आरो नै लोगोफोर नेक्स्ट आंनि कालेक्शना नै झुमका दख'ना दा बियो ट्रेन्डिं सोलिनानै दङ ना ट्रेन्डिं जानानै दङ बेजों आङो बे आंनि ब्लाउस गुफुरखौनो वेर खालामबाय आरो बेखौनो गानबाय बे आंनि दख'ना कालारा बियो भायलेट आंनि फेभरेट वान अफ माइ फेभरेट कालार आरो लोगोफोर आङो बेखौनो फसायनानै बेखौनो लाबाय आरो आं एक्सुवेलि बे कालार दख'नाखौ गानफेराखै आरो बेनि थाखायनो आं बेखौ फसायनानै लाबाय ओमफ्रायो नै बेजों लोगोसे फास्राबो सेट दंफायो जायफ्रा सिगां बायबाय माने जायफोरा बायखांबाय मिन्थिखागोन फास्राजों दख'नाजों सेट आरो बेयो ओमफ्रायो प्राइसखौ बेसेबां लादों होनोबा सोंहरनो हागोन कमेन्टआव आं खोन्थाहरगोन आरो प्राइसआ बेसेबां लादोंमोन बेखौहाय आङो खोन्थाथ'ला नोंथांमोननो आंनिया बेसेबां लादोंमोन ओमफ्राय आं सानदोंमोन बे दख'नाजों झुमका गाननो होननानै आरो झुमका सना गाननो होननानै ओमफ्राय आंनाव एभेलेबेल नङामोन आंनाव गैयामोन आरो ओमफ्राय आङो जा दंमोन बेखौनो वेर खालामबाय आरो ओमफ्राय समायाखै आरोना लोगोफोरनो बे सनाजों कालाराबो मेट्च जायाखै सनायाबो मेट्च जायाखै ओमफ्राय बे ब्लाउसआ मेट्च जादों आरो माने वाइट कालार नालाय थ' बिदिबा थेंक इउ स' माच लोगोफोर बाय बाय